सांग्रं साल सानजाओ कांचनपुरनि बिसिंग खबजाक खाकचान एडिसि विलेजनि हरसिं गामिओ तिनि दाल बिदाल बदल याकारै काइसनि नुखुंनि खुंची थामबुतार तिप्रा मथानि बानातला फाइख्या तिनि बरकनो तिप्रा मथानि बानारिवै बदलो लामसगै नाहारका तिप्रा मथानि सेन्ट्रेल कमिटिनि आदं फिलिप्स रियां तै दर्शन कुमार रियां आकनसंनो दुयै तिप्रा मथानि ब्लक कमिटिनि उमा शंकर रियां आकनसं डिविजननि दलदा साबजुनालनि आन्दाराव खाकसां बिसि वार्ड नम्बर 4 हरसिंपारा रवा जिनि तिप्रा मथानो खाकसांनि जयनिं खेफैनाय दङ जयनिं खेनायाव CPIM नि फैनाय BJP नि फैनाय 7 फेमिलि 13 voters 7 फेमिलि 13 voters दिनियाव जइन खेफाया केयाबरो निमसियो आं मुं साग्लायथारनाय धर्मजयरि आं साइन्दार आं नेगेन्द्र रियां तरणबती रियां चुराहाम रियां दिनेन्द्र रियां लजेन्द्र रियां ओके फेमिलि होल्डाराव ब्राउ 7 परिवार दिनियो जिनि तिप्रा मथानो खाकसांगे दिनियो जइन खेफाया आरो मोहे दिनियो जों तिप्रा मथानि कर्मी रावये तिप्रा मथानि सिंग्राव रावये ब्राउनो जों खाकसां खाफुये ब्राउनो दिनियो जिनि पताकानि तलाव फाइमन बाव पान्दाव बदिहिनो सारा त्रिपुरानि जिनि पंबाराराव जिनि तिप्रा साराव सारा त्रिपुराव तो बदिहिनो जिनि तिप्रा मथानो खाकसांये जिनि बुबाग्रानो हामियाव बाय दिनियो फाइफाय दो आबदिनो दिनियो खाकसां एडिसि विलेजनि ब हरसिंपारा वार्ड नम्बर 4 नि ब्राउनो खाकसां फाइलायमन बाव पान्दाव जों ब्राउनो साइसि खाकसां म ब्राउनो जों याफायो आरो मोहे ब्राउनो जों त्रे खाकसां म याफायो कारण बिसकांचिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों मुभमेन्ट खेनाय म पान्दाव ब्राउ जोंनो लगेरि सिंये ब्राउ ग्रेटर त्रिपुरालेण्ड हामियाव जों स्लेंनि जों फयो नाव निया ब्राउ जिये फाइयो